फिन खेबसे बयखौबो चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय रायजोफोर नैबे समावहाय गोदान मोनसे टपिक लानानै आङो चेनेलाव फैफिनबावबाय आरो भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना मिथिखाबाय गोलाव खालामा जागायलांदिनि तो बे साननैसोआ गोलाव सम जोङो भिडिअस नायबोखाबाय ना आरो मबेनिफ्राय मबेसिम सफैखो दा जोङो मिथिखाबाय भिडिअसफोरखौहाय नायनानै तो बेनो जाहैबाय जोंहा जुबिनदानि जितु घटना जानानै थांबाय नाथाय थैनाया थैनानै थांबाय आरो दासिमबो जोङो सिरि जानायखौ नुवाखै आरोना रायजो राजाफ्रा ओरैबायदि माने नांथाबगासिनो दङ तो जोङो दाखालि आरो बेबायदिनो थैनि सिगां जुबिनदाजों जाय दंफायोमोन केशियारानो जा बा मेनेजारानो जा जोङो माने आरो ग्रेप्टार खालामनायखौ नुनो मोनबावदों ना तो जियानो हक जि पानिशमेन्ट मोननांगौ जुदि दायनिगिरिबा तो बेखौ मोनगोन आरो रायजोफोरा जास्टिस नागिरगासिनो दङ बे जास्टिसखौ जेन बिसोरो बेबायदि गोरोन्थिफोर मावदोंब्ला तो जास्टिसखौ मोनगोन दा सरकाराबो मावगासिनो खामानिखौ मावाखै नङा ना मावालासिनो थायाखै आरो मावगासिनो दङ दा जोंनो समा खिन्थागोन जास्टिसखौ रायजो राजाफ्रा नागिरदों जेतिया ना तो रायजो राजायाथ' गोबां मेंबाय जानांगौ निस्सय खस्थ' खालामगासिनो दंखायो ना दा जेनो हक जोंनो बेखौ समा खिन्थागोन दा बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआव थांदिनि तो गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेनो जितु बिटिसिनि गोदान सरकार जानो थांगासिनो दङ रायजोफोर तो हाग्रामा सारा हारसिङै सरकार थागोन ना एनडिएजों लोगो नांनानै दागोन तो जोंनो बेखौबो समा खिन्थासिगोन दिन गैला गेजेराव दिनै सानसे आरो गाबोन सानसे ना 5 अक्ट'बराव जानो थांगासिनो दङ तो सरकारा गठन तो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला तो जोङो दा फाइनेलि एनडिएजोंनो सरकारा जानो थांगासिनो दं बायदिखौ नुहुरो आरो तो एसे खोनानो मोनदों जोङो सुलुंफोरनिफ्राय एनडिएनिफ्रायबो सानै एम बिबानाव थागोन जाहैदों आरोना दा बेसेबां सैथो बेखौ मिथिया आरो समा जोंनो बेखौ खिन्थागोन आरो तो नेनानै थानोसै हाग्रामा सारा माने हारसिङै सरकारखौ दानो हानाय नंमारला जानो हागौ आरोना समा खिन्थागोन हारसिङै दागोन ना एनडिएजों दागोन तो जोङो एसे सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला तो फाइनेलि एनडिएजोंनो दागोन बायदिखौ नुहुरो आरोना तो रायजोफोर जोंनो समा खिन्थागोन नेनानै थानोसै आरो बारा दिन गैला आङो गोलाव खालामनो सानाखै आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन नेनानै थादिनि आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय